समाज सिबियारि नवीन गयारिखौ गावनि ओनसोलाव गोबां रायजो राजाफोरखौ नांगौ समाव हेफाजाब होबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि ओनसोलाव बयजोंबो मिथिजानाय सासे समाज सिबियारि नवीन गयारिया सेन्ट जेभियरनि इंराजि फरायसालिनि बिगोमा नवीन गयारिया गावनि ओनसोलाव थानाय गोबां रायजो राजाफोरखौ हारि माहारि फाराग खालामालासिनो सुखु दुखुनि समाव गोबां खौरां लानानै मदद होबोदों आरो बेबायदिनो दिनैबो सान्दुं गोसानि समाव पाटिमाबाद साहा बागाननि साहा बिलाइ खाबाय थानाय खाग्राफोरखौ खौरां लाखिनायजों लोगोसे नारें रोसि सेबनानै लोंहोयो आरो सिंग्रा खाजा बायदि बायदि मेथाइ जाहोना गोजोन होयो। साहा बिलाइ खाग्राफोरा सान्दुं गोसानि समाव गावसोरखौ खौरां लाखिनायनि थाखाय समाज सिबियारि नवीन गयारिखौ जोबोद गोजोननाय मोननानै बोर सारस्रिदों। फैगौ समफोरावबो गावनि हानायमानि रायजो राजाफोरखौ बेबायदिनो मदद होलांबाय थागोन होननानैबो फोरमायथिदों समाज सिबियारि नवीन गयारिया। गोजोन्थों, खुलुमबाय, आंनि मुङा नवीन गयारि। थ' आङो दिनैनि जोबोद बोथोरा दासान्दि गरम जाबाय दङ, 35-36 डिग्री सेलसियास जाबाय दङ। बेखौ नोजोर होनानै आङो सा मजदुरफोरा जे एसेबां खस्थ'यै खामानि मावबाय दङ बेखौ नोजोर होनानै आङो दिनै सरबत आरो लोगोसे सिंग्रा थरसे थरसे जाहोनो फैदों। थ' आङो बेबायदि होनानै गोजोननाय मोनो, मानसिजों थाफानानै मानसिखौ हेफाजाब होनानै मानसिखौ अननानै आङो जोबोद गोजोननाय मोनो आरो होदों। दाख्लैफोरावबो होदों आरो सिगांबो होबाय थाखायो आङो। मागो बैसागोफोरावबो आङो गांसे होनानै बोराय बुरैफोरखौ खुलुमबाय थाखायो आरो दाबो हानायमानि लासै लासैनो गुबुन गुबुन जायगायावबो होबाय थागोन। बेखिनियानो आरो नोंहा साहा बागानावल' नङा, आङो दाख्लै दैबानाफोरावबो एसेला बेसादफोर राननाय जादों। दाख्लै ईदनि मुङावबो राननाय जादों आरो मागो बैसागोफोरावबो रानबाय थाखायो। गस्ला गांसे गांसे बा जि गांसे गांसे होनानै बोराय बुरैफोरखौ गामि गामि हाबनानै खुलुमनाय जायो आरो थ' आं गुबुनखौ जेबो बुंनो साना। थ' आङो बेयाव आंनि थाखाय आङो बोर लानोसो फैदों नालाय, गासैनिफ्रायबो अननाय आरो बोर लानो आं फैदों। गावबागाव बेक्तिनिसो खोथा जाहैगोन। थ' आं रावखौबो बेबायदि बुंनो थाङा। आङो सानो आरो थ' मानसिया जोंथ' रां थाखा फैसा खामायो, खायसे बायदिया गावनि थाखायल' खामायनायखौ नुयो आरो थ' बेबायदि जानाङा। मानसि हिसाबै जोंनो थांना थानो थाखाय एसेबां रांनि गोनांथि गैया। जों मानसिखौ हेफाजाब होनांगौ आरो गावनि थाखायबो गाव खामायनानै लानांगौ आरो थ' आं बेबायदि बुंनो सानो आरो আজি ধন্যবাদ দিম গয়াৰীক যে তেওঁ আজি চেণ্ট জেভিয়াৰ স্কুলৰ পৰা এজন শিক্ষকে গম পাল যে বাগানত ইমান ৰ'দত কষ্টত কাম কৰা চাই তেওঁৰ ৰ'দত কষ্ট হয় চাই তেওঁ কি কৰিল, আজি চৰ্বত নিজৰ হাতেদি বনাই ৰাইজক খুৱাই আছে আৰু প্ৰায় বহুত মানুহক খুৱাই দেখাইছে। লগতে আৰু চিংৰা লৈ আহিছে, গৰম গৰমকৈ চিংৰা মানুহক মানে ভাল এটা পৰিৱেশ দিয়াৰ কাৰণে ধৰ এটা ভাল এটা ধন্যবাদ ৰাইজক দিল। এতিয়া ভাল পাইছে ৰাইজ যে তেনেকুৱা যদি ধৰক আগতে যদি জনোৱা হ'লে তেওঁলোকে আকৌ আৰু মানুহে বেছিকৈ আজি আহিলাক হয়। সেইটোৱে খুৱাই আছে। আমি ইয়াত 7:30 উপস্থিত হয়, 7:30 উপস্থিত হয়, ঘণ্টি ল'ব 8টা বজাত আৰু 11:30 ছুটি হয় আৰু 1টা বজাত ইয়াত ডিউটিত জইন কৰে আৰু 4:30টাত ছুটি হয়। ধন্যবাদ জ্ঞাপন কৰোঁ, কিয় ইমান গৰমত মানে এতিয়া খাব লগা টাইমো হৈছে, আমাৰ 11:30 হৈছে। এই সময়ত মানে চিংৰা আৰু চৰ্বত পাইছে, মানুহকেইটাৰ মানে সন্তুষ্ট হৈছে মনটো গৰমত। সেইকাৰণে আৰু বেছি আৰু কি ক'ম, বহুত গৰম আছে, মোটামুটি 35 না 36 ডিগ্ৰী চলি আছে গৰমটো। সেইকাৰণে আমি মালিকক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰোঁ যে আমাক এই গৰমত আমাক ঠাণ্ডা ক'ল্ড ড্ৰিংক আমাক খুৱাইছে। ইয়াৰ ওপৰত এটা কি ক'ম, মজদুৰকেইটা এতিয়া আৰু ঘৰত যাব লাগিব, ঘৰৰ পৰা আৰু আহিব লাগিব আৰু ছেকেণ্ড হাফত আৰু কামত মানে জইন হ'ব লাগে। এইটো মানে মজদুৰৰ যোনটো নিয়ম নীতি যোনটো ফিটিং কৰি দিছে 7:30 পৰা 11:30 আৰু 1টাৰ পৰা মোটামুটি 4:30। সেইকাৰণে আপোনালোকে এতিয়া যোনটো যে খাৱাৰ কাৰণে নাস্তা যে আনি দিছে আৰু ঠাণ্ডা পানী আনি দিছে, আমাক চৰ্বত বনাই, সেইকাৰণে আমি মালিকক আমি ধন্যবাদ দিছোঁ। যোনটো আমাৰ চেণ্ট জেভিয়াৰ ইংলিছ স্কুল যোনটো হালবাৰীত আছে তাক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰোঁ। আমাৰ নবীন গয়াৰী আমাৰ চেণ্ট জেভিয়াৰ ইংলিছ স্কুলৰ মানে মালিক হয়, তাক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰোঁ আমি। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससी, बेंक पिअ, बेंक क्लार्क, बेंक
एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट स्टेट एन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेयार पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360